थास'जों नाजों दामुदि भाजि जि गोथाव जादों नारजि अनला ओमफ्राय अमा बेदर खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम आङो मोनसे भिडिअ लाबोबावबाय नोंथांमोना नायलांदो आरोना बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा दिनै माइ हागोन आरो नैबे माइ एकदम बे हाखराव हागासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थादो बे माइखौ हागोन आरोना दङ एसे 7 बिगासो जागोन जोंनि माइ बारिखौनो नोंथांमोना नायदो बेदर लाबाय 4 केजि अनलाजों नारजि अनलाजों लोगोफोर हागासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थादो नै लोगोफोर खावब्ला नुजाबाय आरोना माइ हाग्रा बिथांमोनखौ नों नायलांबाय थादो नै गुमा लागासिनो दं नैबे बाजैया बिराद गुमारासिनो गुमा जायै जायै नुवाखै माबायदि मोदोमफ्रा बुरैलायथारबाय गुमा जायैनो खैजन जाखोब्रा खैजन जाखोथाय सानदो गोगोमखा माथो नोंथांमोना अमा बेदर सेरब्रै आलु सेरसे ओमफ्राय अनलाजों नारजि ओमफ्राय पापर दंफायो खोमा सामब्राम बानलुआथ' थाखायो नालाय जोङो दिनै इउटुबारनाव हाहैगोन हिसाबै ओंखाम गोजाल' लानानै फैखादों नोंथांमोना बिसोरखौ नायनानै मोजां नुवाखै नालाय दायो माइ हानाय टाइम खिन्थु बिथांमोना देलायबा ओरैबायदि जोंब्लाव माब्लाव नुखायो मोजांसो आरोना बिसोरो नायनानै मोजां नङा होनना आरोना बैथिंहाय अरखेंफोर दं एम्फौ जायाखै एम्फौ गैयाना आच्छा बेलेगनाव जादों नामा नो बाजै नोंसिनाव मोनसे मोननैल' बेलेगनाव अयथासार जादों आधा गोजौआव आधा हायाव होनाय मानसि खोनादों आंबो खोनानाया अनदों नोंसोर नारख'नो हायाखै माथो ना एसे गुमानि थान्दायाव दं नामा नोंसोर एसे गुमानि माबा दं खोमालै नै मोखांखौ नुवाना बिसिनिखौ एकदम फांथेजोबनाय गोजा
नोंथांमोना एसे उनावसो नुसिगोन दाहाय ओंखाम जानोसै समाव खोन्थाजोबगोन आं नेनानै थादो आरो जादों माया हले नै ओमफ्राय जोङो एसे हालांगोन आरोना नै लोगोफोर एम्फौआ माइखौ बिदि अरस'ना जादों आरोना एम्फौ जादों बिदि अरस'नो लोगोफोर नैबे एम्फौआवनो माइखौ अरस'यो आरोना हाखांबा एसे मोखां जानांला दे ओइ एसे थांखादो नै बेखौ माइ बिदिखौ अरस'यो आरो नै बिदि अरस' गारजोबदों दस खांबाय बिसोरो मादार खालामबाय आं मादार खालामबाय आं बिसोर मानैखौ नै बेयाव मासे दं मादार खालामबाय आं मादार बिदि अरस' आरोना थबस्र' बेफोरबायदि अरस'दों नै लोगोफोर नैबे एम्फौआनो बिराद डेन्जारास अरस'दों आरोना नै बिदि अरफायजोब्बाय लोगोफोर दुखुनांथाव मा खालामबावनो मादार खालामबावबाय आंनि मादार नै बिस्कुट मोननैजोंनो थगायजालायबाय मेरिगल्डजोंनो थगायजालायबाय मा होनदोंमोनलाय मेरिगल्डखौनो दा नोंसोर दाउदै होगोन आं दाउदै मेरिगल्ड जानाय थगायालै बाजै नै दाउदै होबाय लोगोफोर गाबनोसो ओंखारलायबाय आं हाग्राखौ नुनानै हानो बाजोब्बाय जोंनि सावरिवालाफ्रा नै बिराद बादुलिसो मोनबाय आं दिनैनि सावरिवालाखौ नै गुमा हमग्राफ्रा गैया मालाय बे मबाइलजों फैसा मोनजायो नोंस्राखौहाय दिनैनो 1012सो हाबसिगोनलाय बेहा इउटुबनि फैसा मोनबा नोंसोरनो पन्स पाउडार मोनसे हरगोन आं गफर जानायनि नैबे बाजैया बिराद समायनामोन दै खिन्थु एसे दायो माइ हानानै एसे सोमखिखे नुदों आरोना नाब्लेब्लेनो नोंथांमोना दुखु दाजा माइ हाखांबा बिनि महरखौ मोजां नुफिनगोन मेकआप खालामबा नोंथांमोननो खनसे खोन्थागोन आं मेकआप खालामखांबा टेक्सटाइल पार्लाराव लांगोननो बिहावा नै गुमाबो नायदो आरो बेना मेगना ओरैथिंबो दंथारो
बिहावा लांगोन तेजपुराव खालाराव खालाराव थांसै माइ हाखांबा दा बि नोंहा गोसोम जाबाय खालाराव थांसै Ơi, cuma menda. gaya Iya. Cuma saya. gaya Nih, cuma saya kerja. saya mentar kayak gimana aja sekarang kerja Sabar, sabar. Lan sebelum si babu langsung nanti. Đâu này ơi. Đi rồi. Đi này. Đâu chứ. Anda mulai sini ba, ini sini ba. Ayah. Tahu tu dah ijak nama ke? Ya, nak coklat jangan dah. Pisah hat jenai jangan. Hou ni kan dah lah. Enggak. Engkau kau mencoba malah apa ni sih? Engkau udah umrai je udah kan dah. Malah itu kan kadang. YouTube channel benang lain nau mendunga balas, berbagi nau mendunga nau juga. Channel ini pernah Wah, cuma baca ni. Eh, bajinya ebar 2 लाख हाबबा फन सौदार मोनसे होफैगोन आं. ओइ बाजिनो. ओइ नै. आंनोबो सेर लाबनि मोनसे बायना हरबा. जागोन. आंनो वाइट बिउटिखौ नांगौ मोनसे. होगोन. हिसाब लाखाबाय आं खैजन दं. थान्दा खर'खौ नुहुरखाबाय आं गोमोनो खर'ल' नुहुरदोंमोन ना मानसिया दे मालाय अनलेनलेबो माबा लाबोगौ मालिकआ हनै इउटुबारसो खालामबाय थादों जानाय नङा बिदिया अरखाया मालाय बिसोराबो फैसा मोनखायोबा दिनै हाजारसेयानो जों गाबोन साब्रै दख'ना गस्ला मोनखागोनबा बिसोरबो गस्ला गोजा बेथन गैया नांगौबा माइ हाया बुंदोंमोन आङो जोंनाव फैबा मादि फैनो थिनदोंमोन आङो माबा गिजिबावसो हनै मोखांखौनो नायनो लुबैबाबो नुनाय नङा लोगोफोर नोंसोरो बिराद सान्दुं खामजादों नानि खाख्लबजोबदों नै सेस खाख्लबजोबनाय गोजा ना देनां सप्तासेसोनि उनाव खोन्थागोन आं नोंसोरनो सोर माबायदिमोन दायो थान्दा लोंनोसै आरोना लोगोफोर नै थान्दा लाबोबाय मेरिन्दा एम्फौ बारा जायाखैलै जोंनाव मानसिफ्रा जाजोब्बाय ने बाजै होदेना खैसिब
này là sao nó dừng đang không nghe là nó cái này nó kiếp năng là hay गोदो चाइनिसाव थायोमोन नै एसे चाइनिसनि कालचारखौ बावनो हाया आरो ना चाइनिस डिजाइनखौ लाबाय थायो आरो हाजो सारि सारि लोगोफोर नै बिराद मैदेरबो ओंखारो जोंनि गामिया ओरै नै बेजों मैदेर फैयो मै फैयो मिथुन फैयो दफ्लाफोरनि मिथुन फैयो लोगोफोर ओंखाम जानो थांसै आरोना जों 12टा जासिगोन 11:40 जाबाय फैद' अजय ओंखाम जानो फैद' मा लाबाय थायो बेलाय थ' गुमा हमै माखाय गुमाया माबायदि खाना लादों प्लास्टिकआव गुमा लादों लोगोफोर दा मोनायाव जानो बिराद गोथावथार गुमा जाबा मेजेम मेजेम गैयाबा गुमा जानांगौनो लोगोफोर गावहा गुमा जायै जायै मेजेम जाबाय पार्टिया जाहांबाय ओंखाम ओंख्रि गावबागाव लाबोखायो एसे थास'जों नाजों दामुदि भाजि बेदर भाजि मोनजायो आरोना मिस्टाना नामा मिस्टाना ha? Belahi na. Acha. Painai na homnai. Homnai. Acha. Ile. Ha? Ai. जि गोथाव जादों नारजि अनला ओमफ्राय अमा बेदर आंनि हाथाय थाइनैखौ थिखांदों दे जा गोथावथार दे जादो लोगोफोर बिराद मोजां संना होदो गोथाव गां सुरुब लायो बिदिखौ नै बिसिना स्पेशल मुला आलु दालिजों फान्थाव अमा बेदर आलु अनला नारजि ओंखामा दिनै खहा फुरायसिगोन जोंहा जासाबदो आरो आं दाखालि लाबोआखै जानाय नङा नै गाज्रि बुंगोन होननानै दे आंलाय खमा बिबार ओंखाम जाखांनानै बालाबगासे हाबावबाय बोरा गुमा हमनानै जोम गल जाथारदोंमोन आरोना हमखांबाय
थांबाय माखासेया थांबाय जोबसिगोन बारा गैला बिगासेसो दंबावो आरोना गासै हाग्राफ्रा 26 जन जाबाय देरहाबाय लोगोफोर नै फुरा 4टा जानायजों ग्रोब जानायजों नै एसे दंबावो आरोना मा बाजै मा अनला ओंख्रि नारजि जाहोनायनि हाबाय ओमफ्राय अमा बेदरखौलाय बुङासै आरोना नै ओमफ्राय दायो जोबनायनि दाउदै मोनजाबावसिनसो बाजै बा माथिं लिंखुमारदोंलै बा बाजैया गनो ओरै फैदो जालायदों फैलाय ओरै फैदो जालांलायथारबाय नै बेखौ हानो नै बेल'थारसै गुमा नायदों गुमा नै बिराद गुमा जानो हायो आरोना नै माबायदि नागिरदों आखाइ बाजैया माबायदि मानसिनि नायना नांबावबायसो बे हाग्राखौ गिनानै जाजोब्बाय ना गावबागाव जोंनिया माबा नै दायो जोबनायनि साहा लोंबावनोसै नै बिथांमोना नायलां मा दं बेवहाय दाउदै मोनजाबावसिगोन बिथांमोना ओमफ्राय बिस्कुट साहा ओरैबा न' खाथि दालान दंलाबायखायो संख्रि लाबोदो नामा लाबोलाय लोंनो संख्रि साहाखौ संख्रि साहा लोंनोसै आङो आयौ संख्रि साहा मा साहा लोंग्रा आदालाय जिखुनु जाजायोनो गाइखेरखौनो ए गाइखेर गैला लिटार लोंजोब्बाय माथो दहायनो नै गुमा गोथाव मोनदों साहा लाल साहा दाउदै जाबावबाय बेलासिनि माइ हाखांनायनि लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक हरदो आरो शेयार खालामदो आरो जायफ्रा गोदान नोंसोरो अलाव खना लादो आरो भिडिअखौथ' एसेबां मोजां खालामनो रोङा अब्लाबो जोंनि लकेल भिडिअ
नोंथांमोननो खोन्थाबाय एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों लोगोफोर बाय बाय